सिगाङाव सानफ्रोमबो आङो ललिपप बाक्सा नामाब्रा ओरै साननानै बिएससियावबो बिटिसियावबो गैयामोन नालाय जोंनि गथ'फोरा ओंखायनो ललिपपसो जामारगोन नामा नंबाय थायोमोन नाथाय थारैनो दा बे बार्थडेआव हाग्रा केक बायदि जाफैमारबाय दाम गोसानो ओंखायनो दा जिखियानो जादोंला गोजोननाय मोनबाय बिराद गोजोननाय मोनदों एकदम अमाखौ हारसिं हारसिंनो मासे मासे देलागासिनो दं गथ'फ्राव देखांनानैसो लिंहरो अमा जानो फैदो ओरै जाहरो आरो बिसिबां जानो अमाखौलाय दा फुरथि आरो बे मोनसे पजिटिभ माने दा जिखियानो जाया आंनो बेबायदिखौ खनलांसै जोंहा नै गुरु दङ आंनि आदा बिग्राय बे थाबा आं एसे थोरबो मोनलायनांगौ थेवबो खनलांनोसै आं बेखौ नंमारा होननानै सानदों 1 2 3 go